बे एम्फौ जानायफ्राव हैनाय मैगं थाइगंफ्राव बिराद मोनामोथ' बिराद मोनामो बेथ' बिराद सारनाय मानसिया होनबा एखेबारे माबा खाथबलायनांगौ अर्गेनिक मेडिसिन जायो अर्गेनिक मेडिसिन ओमफ्राय बेजों एसे लिबु बिलाइफोर देग्लिना होबा आरो टेम्पार जाबावो आच्छा लिबु बिलाइफोर ओरैनो मा लिबु बिलाइ देग्लिना होयो नामा आं होफेराखै बेखौल' बे दाख्लै बेसरावबो सारदों हेलौ गाइस वेलकाम बैक टू माय चैनल आशा खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो आंबो मोजाङै दङ आशा কৰিছোঁ আপোনালোকে सब ভালে আছে ময়ো ভালে আছোঁ আজি মোৰ পাৰ্টনাৰ আছে আৰু মই আছোঁ जों दिनै माने सानैजों माने खामारगाव होननाय मोनसे गामियाव थांनो ओंखारबोबाय आरो माने ओरै रौमारिन भिएसडिसिनि सिङाव थानाय माने बे गामिया खामारगाव माने जोङो सासे आबादारि लोगो हमहैनो नागिरदों आरो जों दा बे समाव ससे मोनफैखाबाय माने थांगासिनो दं आरो बे आबादारिजों जोङो मा रायलायो बिथांनाव मा नायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो होमबानो नुगोन आरो जोङो मा डिसकास खालामो नङा होमबा थ' बिदिब्ला भिडिअखौ माने स्टार्ट खालामदिनि बांद्राय गोबाव खालामलिया होलांसै जोंबो साखावनाया गाइसफोर थ' मोजां मोनोब्ला शेयार खालामदो भिडिअखौ आरो नायनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दे गाइसफोर दे आरो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव थारमाने दंखलजों डाइरेक्ट सोग्रोखाबाय आरो ना दैखौ माने बुस्थुआ फुख्रियाव थांबाय नामा दैया दा आच्छा पाइपजों थांबाय आरो फुख्रि गिसे आरो औ मा ना दं बेहाय सोगोन दंजोबो एफा लेबारसो एसे माबा होनदों दाथ' दैया 12 मास थानायनि बेबस्था जाबाय दा जेनेबा माब्ला फैयो खबर हरगोन गावसोर माब्ला खोन्थानोसै माब्ला फैयो एसे डेट हरगोन आरो जेनेबा हेल' आं खोन्थाहरगोन आरो सलार दङ बेनाव फिल्ड भिजिट जागोन ना मिथिदों होननानै बुंहरदों आरो ओमफ्राय थिगानो दं गावसोर नुलांगोन फैबाथाय मोजां बेफोरखौ देखायबाय ओरैनोथ' जेनेबा सलार लानानैथ' एसे सुबिदा जानाय बायदि मोनदों सुबिदाथ' मैगंफ्रावबो दै होनो बेखौ रानबाय मोनानो जेनेबा फुख्रियावबो दै होनो हाबाय खिसिंसो जाबायमोन दैया ओमफ्राय दाथ' माबा जाबाय आच्छा बे ओरैनो दैया रानथारोमोन नामा बेयो फुख्रिया गोदानसोथ' रानगौमोन आरोखि रानगौमोन आरो ओमफ्य दाथ' रानबाबो नङा बिस्राबो राननाय मानसि मोनबा माबाजों दै सिंसो थाथारदों आरो एसे थादों आरो ना गोदान ने फुख्रियाबो ओमफ्राय दा बिदिनो सुबिदा जाबाय आरो नैबेजों रानबानो हरनो हाबाय आरो दैया ओमफ्राय मैगङावबोथ' ओरै मैगं बारियाव बाहायजोबनो हाबाय दैया गासिबो सलारजोंनो बे तामुल पयता काटबालायगौ ओइ तामुल बारि औ ओमफ्राय माबाया ओरैनो आदाना गय बागाना बेसेबांसो दं ओमफ्राय ओरै गयाथ' आरो बैयावबो दङ बारि बिगा दं बैयाव गयाथ' फिथाइ थायगासिनो दा माबाफोर स्किम दं नामा गैथ' आरो जेबो माबाफोर फैयोबा खबर होगोन ओरैनो मा खेथि मावो ओरैनो दा बहाय आलु गायदोंमोन आलुथ' बुरना दोनबाय ओमफ्राय बै कफि दङ फान्थाव मटरबो गायदोंमोन एसे एफा आरोखि एसे जानानै थाना लावबो थाबाय बै साहा बागानबो दंबावो माथो बे 6-7 बोसोरसो जाबाय बायनाङा साहा किननो नालागे बेखौनो माने माबानानै देग्लिनानै माबायो बे सेर होगोन आरोखि दै लाइननि आगोलाव लादोंमोन नामा माबा फैबा नायफैदोंमोन आरो ने बे जाय फिटिं खालामनाय फिटिं खालामग्राफ्रा फट' लांखादोंमोन ने मोनसे ओमफ्राय ओरैनो माइ जोलैफोर मोनबा गायगोन ना गाया आदैया नै दाथ' सलार दं नालाय माबा दंजोबो दाथ' जेनेबा खेथि दंजोबो नेक्स्ट इयारफ्राव आरो एसे एनै जेनेबा बिगानैफोर एबार जाला जेनेबा नेक्स्टआव सेस्था खालामदो बैथिंथ' हा दङ खिन्थु दैया दा बेसर दं बैहायनो आच्छा बिगाब्रैसो बेसरफोरजों आरो दस्राफोरबो गायनो नायजायो र' दा थांगोन এই সবজিগুলো অলপ লবি ভিডিও এই সবজি বেংনা আছে এই তো সাত আরামসে এসব মারবি
बे बुस्थुआ मा बियो आदै बे गमूत्र मोसौ मोसौ हासुदै ने मोसौ हासुदै आदसा बेखौ दा अबाव अबाव बाहायगासिनो दा बे ओरैनो एक्सुवेलि बे माबा हिसाबै मुलि हिसाबै बे एम्फौ जानायफ्राव हैनाय मैगं थाइगंफ्राव बिराद मोनामोथ' औ बिराद मोनाम बेथ' बिराद सारनाय मानसियानोबा एखेबारे माबा खाथबलायनांगौ अर्गेनिक मेडिसिन जायो अर्गेनिक मेडिसिन औ ओमफ्राय बेजों एसे लिबु बिलाइफोर देग्लिना होबा आरो टेम्पार जाबावो आदसा आदसा लिबु बिलाइफोर ओरैनो मा मा लेबु बिलाइ देग्लिना होयो नामा आं होफेराखै बेखौल' बे दाख्लै बेसरावबो सारदों आदसा आदसा बेसरावबो सारदों बेसराव सारदों आरोखि बे मोसौ हासुदैल' दं नामा मोसौ हासुदैल' बे गलिया फाखाथ' जों खना माबा जायो आरोखि माने जमा खालामनानै बहाय बाल्थिं आजावनानै बे लखब फैबाय आरो ना जमा खालामबाय आरो ना ओरैनो जेनेबा बेसेबांसो होयो बिगासेयाव ओरैनोथ' आं जेनेबाथ' आन्दाजैसोथ' खुनु हिसाब आन्दाजै अर्गेनिकबो नालाय साइड इफेक्टबो गैया साइड इफेक्ट गैया थिगानो दं मोजां गमुत्र बेगर करि আছে खेमख'आनो खोमा ना हेन्ड ट्रेक्टरा खेमख' थिगानो दं अ बेखौ गोबोरखि गोजानि बियो अबाव लांगोन होनदों बेखौ गयबारियाव ट्रेक्टराथ' निजाखा ओरैनो आदसा आदसा थिगानो दं दे आदैना माइफुङा बिराद गिदिरखा नै माने माइफुंखौ नायोब्लाथ' माइआ बिराद प्रडाक्सन जाखायो आरो माइआबो गोबां माने मोन्दों जाहैदों एबार बिराद गिदिर आरो बियो माइफुङा नै बेखौ थेलाव लां ओरैबादि नै समायनाखा नै नायदो नै फुला एकदमबारे आदैनि नामा मा लिरो आंना नरेश्वर बसुमतारी नरेश्वर बसुमतारी ना ओमफ्राय गामिया उत्तर खामारपारा ना चिरां डिस्ट्रिक्ट आदसा दा जेनेबा आं आबादारि हिसाबै आदैखौ आं माने सोंनो नागिरनाया बिदिनो आरो जेनेबा हमनानै ला दाथ' जेनेबा पिपिसि सेन्टार मोनसे खुलिदों नालाय काजलगावआव आरो जोंहा बिजनियावबो दंमोन पिपिसि सेन्टार दा बे माइ लाखिग्रा सेन्टाराव आदैया बेसेबांसो माइ माने हैदों आरोखि आङो 19 तारिखआव खेबसे हैदों औ ओमफ्राय दाख्लै 3 तारिखआव खेबसे हैबाय आरोखि माने गासै मथा मथि फ्राय 200 मन फ्राय 200 मन खांबाय आरो ना काजलगाव पिपिसिआव आरो ना काजलगाव पिपिसि आदसा आदसा 200 मनाव जेनेबा हमनानै ला मन हिसाबै दा नोंसोर बेसेबां मोन्दों बे 840 थाखा 816 थाखा 816 थाखा खरि मनसेयाव माने गभर्नमेन्टआ रेट होदों आरोखि ओमफ्राय दायो आगोलाव होनाया पेमेन्टफोरखौ मोनबाय आगोलाव होनाया मैया मेसेज फैबाय आदसा आदसा होमबा हाब्बाय आरो ना आदसा फार्स्ट होनाया हाब्बाय मैयानियाथ' आरो मैयानाथ' आरो नै हाबगोन लासैनो हाबगोन औ बेखौ जों आरो निश्चिन्त आरोखि निश्चिन्त माने हाबखागोन आरो बियो गभर्नमेन्टआ मोनसे मोजां मोनसे स्टेप लादों जिहेतु माने हाबगोन आरो बयबो आबादारिफोरनिफ्राय आं फिडबेक लादों माने बयबो मोनगासिनो दं होननानै बुंदों आरो सुबिदा गैया आरोखि औ ओमफ्राय आगोलाव आं मोनसे बाथ्रा बुङो बेफारिफ्रा बिराद खर' गिदिरमोन आदसा जासिना होनांगौमोन ना आरो ओरैबायदि हैनांगौबो लेबार टेबार माबानांगौमोन दा बिसोरबो बाध्य जानानै दामखौ बारायना होबाय बेफारि 750 होबाय बेफारिफ्रा आदसा आदसा मोजां माबा जादों माने ओरै दामा बारायनाय लोगो लोगोनो बेफारिफोरनाबो रेटआ बारायबाय आरो आंथ' सेमोन 600 थाखानि फानदों बहुत लस आदसा आदसा 200 मन फाननो सेमोन 600 थाखानि बेफारिफोरनो बेफारिफोरनो आरो बेबो हैबावलायनांगौ आरो हैबावनांगौ आरो दा खोथाया ओरैबायदि आरो जेनेबा आं बेखौ बुंनो सानो दा बेफारिफोरनो हरोबा खुनु रेकर्ड थाला गभर्नमेन्टआव ओमफ्राय दा जुदि एग्रिकालसारनि थ्रुयै माने सार्टिफिकेट बानायनानै जुदि गभर्नमेन्टनो फानोबा माइखौ हेलाबा जायफोर माने कृषक माने आबादारि बिसिना माने गभर्नमेन्टआवबो मोनसे मोजां रेकर्ड थागोन आरोखि ओमफ्राय दायो आदैया जेनेबा दा एक्सपिरियेन्सबो मोनबाय हैनानै नङा होमबा दा गुबुन आबादारिफोरखौ माबाफोर बुंनो सानो नामा दाथ' लेखा बहननायावथ' जेबो उसुबिदा गैया दा नोंथांमोना लिंहरसो बानायलायो ओरैनो प्रब्लेमा दा नै मण्डल अफिसाव बिराद भिर ना हल्डिं बख'नाय मा बख'नाय बेल' मोनसे प्रब्लेम आरोखि आदसा बेल' प्रब्लेम हल्डिं नङाबाबो आजिखालि अनलाइन जमा बन्दी बख'नानै माबा जायो हायो खुनु प्रब्लेम गैया खिन्थु मानसिफ्रा थाबायनो बायो जोंनि आरो बे एरियाना आरो बांसिन थाफ्लाबाव हालुवाफ्रा एसे अलसिया आंथ' नै 8 बोसोर साख्रि मावनानै आङो बे बोसोरनै जाबाय माबानिया मानसिफ्रा होनो मा दरखारनि इसिबां मावनांगौ खिन्थु हा थानानै मा खालामनो दा मालायफोरनोथ' आदि होबाथ' हाफ्राबो नस्थ' जायो नंगौ दा आदि होबा थिखाबा जथे मथे हासार होलाबायो औ आंथ' खुनुरखम खेबसेल' इउरिया होदों
आदसा आदसा ओमफ्राय जेराव मोजां सेहेराबोथ' होबावाखै आं होबावाखै औ जेराव एसे माबा औ बे मैयानि पेपाराव प्रतिदिन पेपाराव नुदों बे जे आजिखालि पेस्टिसाइड माबा माबि सारोना सारो औ औ बे मानसिनि देहानि थाखाय बिराद बेसेबां खथि बे मैयानि गाज्रिखा प्रतिदिन पेपाराव होदों नंगौ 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 बेखौ बे मोनसे कमिटि जादोंमोन ना गभर्नमेन्टआ औ औ औ दा सुप्रिम कर्टआव साबमिट होबाय रिपर्टखौ आदसा आदसा मैयानि पेपाराव नुदों ना मैयानि पेपाराव नुदों ने दा आंथ' मैगं थाइगंखौनो आं दा देखायबायबो ना गमुत्र माबानाया औ औ औ बे एम्फौफोर जाबा स्प्रे खालामना होबा औ बिराद मोनामो बे बिदिनो एम्फौआथ' साफिनो हाला ना साबसिन हाला खारजोब्बाय आरो बे खारो औ औ नंगौ ओमफ्राय दा जेनेबा आं माइनिखौनो बुंबावनोसै जेनेबा आदैनि मथेब्ला जेनेबा गुबुन आबादारिफ्रा सार्टिफिकेट बानायनानै माइखौ गभर्नमेन्टनो फाननांगौ ना फाननाङा बेखौ फाननांगौ ना फाननांगौ गभर्नमेन्टआबो मोनसे जिहेतु आबादारिफोरनि सुबिदा होदों ना सुबिदा होदों औ बेखौ सुबिदाखौ लानांगौ नंगौ नंगौ दा नोङो आंथ' जोबोर ओमफ्राय जासिना होयोबा बिसोरबो ओइ स्किनिल' होगोन औ दा नै गभर्नमेन्ट सिस्टेम जानायखायसो औ दा बिसोरबो दामखौ अट'मेटिक बारायना होनांबाय आंथ' मैया खोनादों 750सिम होबायनो बेफारिफ्रा 750सिम 750सिम माने ओरै दाम जाबाय नालाय बेफारिफ्राबो दावखोना होबाय आरोबावथ' खुनु प्रब्लेमानो गैया हैबाय सुबाय माने नै पेमेन्टआथ' आं आगोलना मोनबायानो औ बे मोनसे मोजां जेबो प्रब्लेम गैया पेमेन्टनि थाखाय आं दाखालि खोनादों बबेबा सानजाथिं बे पेमेन्ट मोना मा मोना बिदि होनो आरोखि खिन्थु बबेबा सेन्टारफ्राव एसे माबाफोर जानो हागौ स्टाफफोरनि माबायो खिन्थु बावथ' जेबो प्रब्लेम मोनाखै जेबो प्रब्लेम गैया जोंनि जिथुनाखि काजलगाव पिटिसि माने आरामैनो माने बयबो मोनगासिनो आरो ना फैसाखौबो आं दाख्लै मोनसे फन नाम्बाराव बिनि माबायाव दतमायाव थांदों मेनेजारा चेन्ज जाबाय नामा आदसा आदसा बेजों मोनसे प्रब्लेम जादों जायगा गैलानो आरोखि दोननो थाखाय आरोखि आदसा आदसा खिन्थु बेवहायथ' खुनु प्रब्लेम गैया औ दाथ' बेहाय जेबो प्रब्लेम गैया लाखिगासिनो आरो मिलावबो लांगासिनो मालाय औ ओरै लाखिदों ओरै लांदों जेनेबा आं बस्थाखौबो मोनबोजोब्बाय मैयानो आदसा आदसा थिगानो दं ओमफ्राय दा जेनेबा आदैया लांबावगोन नामा माइखौ दा र' आं एसे न'नि मानसियाथ' मैयाबो होन्दोंमोन औ लांबा जों बाख्रि खालि खालामनो एसे बोरैबा मोनोथ' औ नंगौ नंनायालाय जानो आंथ' खथिनासो दोनबा एसे उसुबिदा जायो ओमफ्राय दा बेसेबांसो माइ दंबावो स्टकआव आइडिया 70-80 दंबावो जानोथ' एसे नाङा जानायावथ' नोङो 50 मनसो नांगोन दां 30-40 मना हैजाबावगोन आरो ना थिगानो दं दा उनाव नायनोसै औ जिखुनु जाया गोजोननाय थाबाय आरो साहा बागान आदै नरेस्वरनि नै गामिया जाहैबाय खामारपारा नर्थ खामारपारा आन्डार भिसिडिसि रौमारि न'आवनो एकदम जानो आन्था बानायनानै लादों आरो नै बागानखौ नायदो नै नोंथांमोना आरो नै गय बागान थाबाय गय बागानाबो 8-9 बिगासो दङ बिराद गिदिर आरो फिथाइ थायगासिनो गयाबो मथा मथि गासैबो खेथियानो दं आरो एसे एसेबाबो बान्दा कबि बे जोगोनार नामा ओमफ्राय गुजरातनि लेबु गुजरातनिफ्राय लाबोथारदों आरो ने आदसा आदसा बे जारु आरो ना हासिब बानायग्रा आरो बे हासिब फुल जारु नै बिफाङा रबीन्द्र এইটো জাৰু হয় জাৰু বনাইবলৈ এইটো गायफैनानै लादों आरो बे आदैया नै एकदमबारे जोलै लाबोनानै गायफैनाय आरो बबेनिफ्राय लाबोनायमोन आदै काजलगावनिफ्राय लाबोनानै गायफैदों आरो ना आदसा थिगानो दं फुल जारु हासिब बिफां इयो हासिब मा जाहैबाय नै फुल जारु आरो हासिब बानायो बेजों हासिब बे आदै नरेस्वरा गायफैदों जाहैदों बेखौनो जोलै लाबोनानै नो एकदमबारे फुल जारु हासिब आरो बे हासिब बिफां हासिब नोंथांमोना नुगासिनो दायो नै हासिब बिफां आरो बियो लकेल दाउआबो बुरजा दं माथो आदैनाव टार्कि मयूৰৰ নিচিনা লাগে এইবিলাক